आंगरा अर्जुन ठाकुर मेला बाजार कमिटिनि प्रेसिडेंट हिसाबै सिनि मेला आंखा प्रत्येकटा बसरनि बांला 12 तारिख चैत्र सिनि जे गरिया पूजानि उपलक्षे तयै जों मेला संजाबो जों 2006 থেকে जों शुरू खालायखा ओमफ्राय तिनि जे मेलाव जे खेलना जिनि सुरिमाला अंथों निनि रिं थों जुता अंथों जत चाजानाय नंजानाय जत फाइनेरक जतन सुस्थ खनो ताबो बेसेकिनि खिलाई जंगो गताय सिने बाजार तिनि जे बरफ फाइसक बाकिया प्राय 3000 हयके 3500 नि अनुमान आसके बरफ लाइखा तांखा किसुता दुखरजनक सिनि जे कारेन्ट साल जराव किसुता नबार वाते किसुता फाइमम बादै सिनि कारेन्ट ताबो टाकार जाला जे ट्रान्समिटार तापखना सिनि जे डाइरेक्ट लाइन सफैनि कारणे किसुता ताबो मेला उंखुनि तंखा असुबिदार खुंनाय जंखा तो हनो जारा पाइनेरक फालनायरक जत सम्भव बरक मनबाति बा बंनि गेस लाइजक तैयै हनो फालायो हहन्द दख जतन हासि खुसि खलायो तो तंबाय थायो ओ मेला खाजे जागान मुंतां आमंका चिनि हासुखुरि एडिसि विलेज बाय खबजा चिनि अर्जुन ठाकुर बाजार मिनि मुंगा आनि मुंगा मन कुमार देव वर्मा आंगो मेला कमिटिनि प्रेसिडेंट आंना मुसुंग दगरकनो तिनि निजे खाथुं खाजा अब बसर वाइसा जों बिसि वाइसा जे मेला खाजाकमानि चिनो बाजाराव जों गोबां बोसोरनि सिगाङाव जों मेलानो जों संसालायनाय फालियो तायाव माहायकेनो तिनि बाहायनो ताकलानि अबसर बाहायनो माहायके तिनिनि जे थाजिमसिनि बाजार कमिटिनि प्रेसिडेंट जे सामने हाय जों चैत्र मासनि 12 तारिख गनो चिनि मेला अंगो ओ मेलाव जे फाइनाय रंना आंगोनो कक्रानि मुसुंगो वालाय सुग्लाय तमुं सित्रा सामुं सित्रा आयागनि काटिउइनाय जेहेतु जों मेला बा तंथंनानि साल अ सालनो अ तंथगुइनो दिनै दिनो पारखाय फायदिनि आं लुकरनो कबुनानि मुसुंगो बे पाइनाय फाननाय जतनो बे चिनो बाजारनि मेलाव गाहामके फालायनाय ते गाहामके पाइनाय रगबो पाइलायनाय थांलायनाय जतनो जानि जानि नगो किफिन लायनानि बागै कुनो लामो देर मुंकरिते के बुबाय वालाय सुगिलाय मायातै खायनाय जत बाय हालक गाहाम नारगैनाय दिनै अ मेलाव फाइनाय रगनो आंबो कबुनानि मुसुंता आंके तो रति रमन देवरमा आं साबजुनानि भाइस चेयारमेन आंगो पारनि इंगिनाय दिनै अ मेला कमिटिव आं खरस सदस्य इंगिनाय अ मेलाव आं मानजा खायखा